गासैबो BTC ओनसोलनि रायजो राजा आरो असमबासिनो फैगौ दुर्गा फुजानि गाहाम हामलायथिखौ बावग्रोनाय जाबाय आरो दिनैहाय जे जों बयबो BTCनि मेइन गेटनि जिथुनाखि फारब्रै खना जिथु मेइन माने आर'नाइजों माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु एमब्लेम सिम्बल बे एमब्लेमखौ जे बेयाव लागायनाय जादों बेखौ नुनानै मानसिफ्रा आसुरित मोनसे हतभम्ब जादों आसुरित मोननाय बयबो फोरमायलायदों आरो बेखौ नुनानैनो जोंबो आंबो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरजों स्पष्ट खालामनो गोसो जानानै नोंथांमोननि गेजेरजों बे खोथाखौ बुंनाय जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोनसे माहारि आफाद मोनसे फरायसाफोरनि मोनसे आफाद बे आफादा गावहा मोनसे निजा मोनसे अस्तित्व दं आरो गावहानो मोनसे एमब्लेम आरो संबिजित थानाय मोनसे आफाद बे आफादनि एमब्लेमा दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानिफोराव बेफोरखौ एमब्लेमखौ बाहायनो हायो बा मोनसे संगठननि जिथु एमब्लेम बे एमब्लेमखौ बै संगठननि हाबाफारिफ्रावल' बाहायनाय जायो बेखौ खुनु धरनर गुबुन आफादनि एमब्लेमखौ बाहायनो हाया खिन्थु जों बेखौ नुनानै आसरित जाबाय जे BTC जिथु सेक्रेटारियेट BTC जिथु एसेम्बलि जिथु हाबनाय जिथु मेइन गेट बे लामानि गुदियाव जिथु मेइन गेट बे मेइन गेटआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु एमब्लेम गोथार जिथु एमब्लेम बे एमब्लेमखौ सरकारिनि मोनसे माने गेटआव बेखौ बाहायनाया मोनसे साननो गोनां जादों खारन बे गेटआ सरकारनि फैसाजों बानायनाय सरकारनि बाजेट एस्टिमेटजों बानायनाय आरो बे सरकारि गेट बे गेटआ दुलाराय बर' फरायसा आफादनि गेट नङा जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गेट नङाब्ला बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि एमब्लेमखौ बाहायनानै बिथांमोना मा बुजायनो नागिरदों बा दुलाराय बर' फरायसा आफादनि एमब्लेमखौ बाहायनानै बिथांमोना मा राजनैतिक सार्थ आदाय खालामनो नागिरदों जोंहा बेवहाय मोनसे सन्देह फैबाय निस्सय बे गेटआव दुलाराय बर' फरायसा आफादनि एमब्लेमखौ बाहायनाया मोनसे असंबिधानिक जादों हाबाफारिनि मोनसे हेंथा हाबाफारि जादों होननानै आं सानो आरो बेखौ थाबैनो बिजिरनानै नायगोन आरो बिजिरनानै बिनि सायाव मोनसे मोजां मोनसे बेबस्था लागोन होननानै आं आसा थाबाय खारन दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु एमब्लेम बाहायनायखौ आं दिनै दृष्टिगोचर खालामबाय हयथ' गाबोनहाय बिभिन्न धरनर बेखौ मानसिफ्रा बुंनो नाजागोन जे दाहाल थुंग्रिया जोंनि जाथि दावहारु जाथिनि मोनसे सिम्बल आरो ओमफ्राय दाहाल थुंग्रिया जोंनि मोनसे वारियर जाथि हिसाबै दाहाल थुंग्रिखौ लानानै जोङो बेखौ कालचाराव बाहायो ताल थुंग्रि सिबनाय मोसानाय जोङो बेखौ कालचारनि इन्सट्रुमेन्ट होननानै बुंनो हागौ खिन्थु ताल आरो थुंग्रिनि बे जोंनि मोनसे जातीय मोनसे अस्त्र बा जोंनि मोनसे कालचारनि मोनसे आगजु जों बेखौ बयबो सिखार लानो हायो खिन्थु जिथु माने गेटआव ताल थुंग्रिखौ लगायदों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि सेम एमब्लेम आरो बे सेम एमब्लेम हिसाबै बिनि जिथु माने दाहाल थुंग्रि बे जोंनि खेराइ जोंनि ताल थुंग्रि सिबनाय मोसानायाव बाहायग्रा ताल थुंग्रि नङा आरो बियो जिथु वारियर बर' जाथिनि मोनसे ताल थुंग्रिया बर' माहारिनि दावहारु जाथिनि मोनसे चिन्ह बा जोंनि माहारियारि मोनसे चिन्ह
बा जोंनि मोनसे अस्त्र होननानै बुङोब्लाबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि माने जि माने पजिशनाव जि माने पस्ट माने जिथु माने दाहाल थुंग्रिखौ बहाय होनाय जादों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एमब्लेमनि बादै दस्रा दाहाल थुंग्रि नङा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एमब्लेम आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बाहायनाय दाहाल थुंग्रिनि डिजाइन एन्ड माने डेक'रेसन दा बे हिसाबै कमप्लिटलि बेखौ रायजो राजाफ्रा नुनाय लोगो लोगो दुलाराय बर' फरायसा आफादनि एमब्लेम होननानै जों बेखौ बुजिनो हायो गतिके जोंनि बावहाय गेटआव गुबुन बिभिन्न जाति जनगोष्ठीनि राव हारिमु कालचार ट्रेडिशन समस्त रिप्रेजेन्ट खालामनानै बावहाय सावगारिफोर दङ दा बावहाय जोंनि जातिनि जिथुनाखि दाहाल थुंग्रिखौ जों बावहाय होफानायाव जोंहा जेबो आपत्ति गैया किन्तु दुलाराय बर' फरायसा आफाद मोनसे पबित्र संगठन मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे अर्गेनाइजेसननि माने एमब्लेमनि जिथुनाखि डिजाइन बेखौ सरकारि हाबाफारियाव बाहायनाया खुनु मथे गनायथाव जायाखै अभाब दिनै जिथुनाखि बर' राव बाहायनांगौ जुदि बर' राव बाहायनायखौ जुदि क'क्राझारनि अफिसावनो बर'फ्रा जुदि बाहायाब्ला बेखौ सोर बाहायगोन दा बे मोनसे सिनसियारिटिनि अभाब जादों दा बेखौ बाहायनांगौ आरो जों बाहायाब्ला सोर बाहायगोन आरो जोंनि क'क्राझारावनो जों जुदि बाहायाब्ला बेखौ जों सोरखौ बाहायहोनो हानो जोंनो बाहायग्रोनांगोन आरो जों बाहायोब्लासो गुबुनफ्राबो बाहायलांगोन गतिके बे सिनसियारिटिनि अभाब जादों आरो बेसेबांसिन माने चेतना दं बे जातीय माने माहारि चेतना दं बेफोरनि अभाब होननानै जों साननो हायो आरोखि